Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। दा बे भिडिअआ जाबाय एवारनेस भिडिअ जे बेनिफिशियारिफोरा मानो फैसाखौ मोननाय जाया समावहाय बेनि जाहोना मा आन्दोआव मा दङ गासिबो डिटेल्सखौ लाबोदों। बेखायनो जाय नोंथांमोना सरकारि आसनि स्किमफोर मोनो एबा एप्लाइ खालामना दोनदों मा खालामनांगौ मा खालामनाङा A to Z बेयाव डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना गोरलै रावजोंनो बेयाव गासिबो डिटेल्सखौ बुजिजोबगोन। बेनो जाबाय Bodo Info YouTube चेनेलाव जाय नोंथांमोना गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनिनि सायाव एबा गुबुन साख्रिनि सायाव नोंथांमोना अपडेटखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना मोननो गोनां किस्ति गोबां दङ आरो लोगोसे गोबां खोनादों PM किसाना गोदान एप्लाइ जागोन आरो मोनसिगोन रांखौहाय आरो लोगोसे अरुणोदयनि राङा माब्ला हाबगोन CM निया एबा सेल्फ हेल्प ग्रुपआ माब्ला हाबगोन बेनि सायावनो बे भिडिअखौ कभार खालामगोन। हानायसेबां नोंथांमोनखौहाय गोरलै रावजोंहाय बुजायनो नाजागोन जाहाथे गोबां बुजियो आरो खायसे बुजियाखै बेखायनो बेयाव डिटेल्सखौ लाना फैदों। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै डाइरेक्ट PM किसाननि अफिसियेल साइटआव। दा जों फैबाय PM किसाननि अफिसियेल साइटआव बेनिफ्राय नोंथांमोना गोबां भिडिअस नुनो हागौ जे 17 किस्ति अके एबा 18 किस्ति एबा 19 किस्तिया हाबसिगोन नेक्स्टआव। स' बेखौहाय रावबो दायो डाइरेक्ट बुंनो हाया जे जोंहा मिथिगौ जे इलेक्सन डेट ओंखारबाय। दा जोंहा इलेक्सन डेट ओंखारबाय अके जोंहा इलेक्सन डेटआ फार्स्ट फेजआ दङ 19 एप्रिलाव एन्ड सेकेन्डआ जाबाय 26 एप्रिलाव एन्ड 7 मेआव जाबाय लास्ट एबा लवार आसामाव जागोन अके। थ' बेखायनो इलेक्सन जोबागौमानि जेबो दायो स्किमा जाया गोदान एप्लाइ जाया टटेलि बन्द आरो स्किम एप्लाइ खालामबाय बा फाइनान्सियेलिनि बाथ्रा बुंबानो माखासे दाय दं मानोना मडेल कड अफ कन्डाक्टआ नांबाय अके। स' बेखायनो जोंनि इलेक्सननि रिजाल्ट ओंखारगोन जुनावसो ओंखारगोन अके नोंथांमोना बेयाव मोनगोन आरो 4 जुनावहाय मोनगोन नोंथांमोना बेबादि मोनहैगोन रिजाल्टखौ। दा जेब्ला सरकार दागोन ना अब्लासो PM किसाना कन्टिनिउ थाफिनगोन जुदि BJP सरकार थायोबा बे थाफिनगोन जुदि थायाबा बे गैला। स' बेखायनो 17 नि खोथायानो फैया दायो 18 नि खोथायानो फैया अके। थ' नोंथांमोना रावजोंबो थगायजानाङा बिनि नामावहाय एप्लाइ खालामनाय बे टटेलि दायो बन्द। स' बेनिफ्राय रां मोनैनि सायाव फैबाय। स' रां मोनैया ओरैबायदि PM किसाना अके PM किसाना सिगाङावहाय जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन 2019आव एप्लाइ खालामदोंमोन आसाम स्टेटआव अब्ला गासैबो माने जिखुनु जाया डकुमेन्ट्स होनानै बिथांमोना PM किसानखौ न'खरावनो साथाम साब्रै सोरबा साख्रियावला बिथांमोनाबो मोनदोंमोन जानांगौ अके। थ' बेखायनो PM किसाना बुजिबाय जे फैसाया गोबां मिस इउज जागासिनो दङ एबा ओरैनो थांगासिनो दङ जायनाखि बेनिफिसियारि नङा मोनथावगौ नङा बिथांमोनाबो मोनदोंमोन। स' बेखायनो गोरानिफ्राय गोरा खालाम मा खालामखो माखासे जेरैहाय लेन्ड सेडिं बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नोंथांमोननि जेरै आधार कार्ड लिंक खालामनाय KYC होनाय बेफोरबादिखौ बाहायदोंमोन एबा इउज खालामदोंमोन जायनि जाउनाव जायफ्रा बेनिफिसियारि नंमारा एबा नंगुबै एबा एलिजिबोल नङा बिथांमोना साबमिट खालामनो हायासै उनावहाय PM किसाननि बेनिफिसियारिया गानायनिफ्राय गागासिनो दङ एबा गोदानाथ' गोदान जादों बाट नंगुबै आबादारि नङिफ्रा गालांबाय। स' बेखायनो जायनाखि बै समावहाय KYC होनो रोङासै जुदि नोंथाङा नंगुबै आबादारिबाबो KYC होनो रोङासै बै समावहाय नोंथांमोना लेन्ड सिडिं खालामासै दा बेनि थाखायसो नोंथांमोननि एकाउन्टावहाय माने मोननो गोनां राङा मोनासै अके माने पेन्डिं जालांबाय आरो जुदि नोंथाङा नंमारगौमोनब्लाबो थालांबाय। ओंखायनो सम नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव खबर लानांगौ एबा BCDC लेभेलाव खबर लानांगौमोन। स' बेनिफ्राय आरोबाव मेन खोथाया जाबाय नैबे बाथ्राया जाबाय आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजों गासैबो बेनिफिसियारि PM किसान जा अरुणोदय जा नोंथांमोननि CM नि जा एबा गुबुन आसनि जा लन जा नोंथांमोना माने लिंक थाथारनांगोन होमबासो जोंहा DBT वाइसआव हाबो DBT एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनना बुंनाय जायो फैसाखौ सोहरो। बेखायनो मेन कन्टेन्टआ बेनो जे आधार कार्डजोंहाय नोंनि बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन। स' दानिफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोना जायनोखि मेम्बार्स नोंथांमोना एकाउन्टावहाय 10,000खौ मोननो थांगासिनो दं नालाय स' बे माब्ला सेकेन्ड डाइरेक्ट बुंनो हाया दाथ' मडेल कड अफ कन्डाक्टबो नांबाय नालाय बेखायनो माखासे रांफोर सोनाया बन्द। नाथाय मोनसे बाथ्रा जुदि MCC नि सिगां माने मडेल कड अफ कन्डाक्टनि सिगां प्रसेसा जाखानायबा माखासे प्रसेसा जायो अके बे जाबाय पारमिसन थायो नाथाय गोदान जिनिसासो टटेलि बन्द। बेखायनो जायनोखि ग्रुपआव दङ एबा CM नि नोंथांमोनाथ' दायो मिथिखादों जे CM नि इन्टारभिउआबो अरिलाबो जागासिनो दङ बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रसेसाबो हमना ला अफिस लेभेलाव जागासिनो दङ अब्लाथाय रांखौबो मोननायनि चान्सआ दंसै नाथाय 100% बुंनो हाया नाथाय मोननायनि चान्सआ दङ आरो। दा बेखायनो मोनसेलाय रिकुवेस्ट नोंथांमोना जेब्लायबो नोंनि आधार कार्डजोंहाय बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन। लिंक गैयाबानो नोंनि एकाउन्टाव 1000 फैसा सोबाबो हाबनाय जाया नों ग्रुपआव दंबाबो नोङो मोननाय नङा। बेखायनो गोबां चान्स दङ दासिमबो बेंकजों नोंथांमोना आधार कार्डजोंहाय लिंक खालामना लाथार अके नोंथांमोना KYC होना लाथार फिंगारप्रिन्ट जा जि जा नोंथांमोना होना लाथार अब्लासो आपकामिंआव स्किम मोननो गोनांखौ नोंथांमोना मोनगोन।
स' बेनिफ्राय CMनि आत्मनिर्भर स्किमनाव माने गोबां सिरियाल वाइसआवसो इन्टारभिउखौ लागासिनो दं होनना बुंदों अफिसारफोरा। स' बेखायनो नोंथांमोना सिरियाल फैथ'वाखै जानांगौ, बेखायनो नोंनाव कल थाङाखै। स' लासैनो कल थांगोन आरो जेब्ला कल थाङो नोंथांमोना थांबानो जाबाय। दासिमबो गोबां सोलिगासिनो दं इन्टारभिउआ, गोबां कमेन्ट्सबो फैदों आदा जागासिनो दं होननानै, जेरै फिसारि जा, एग्रिकालचार जा, बा DIC जा, बा भेटेनारि जा, गोबां डिपार्टमेन्टआव जागासिनो दं। बेखायनो नोंथांनाबो अरेल टेस्टआ लासैनो जागोन। जास्ट नोंथांमोना एटेन्ड जाबानो जाबाय। एन्ड सिभिल स्करनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैदों, -1 जाना दङ। जायनोखि फ्रेश केन्डिडेट बिथांमोना लन लाफेराखै खनसेबो, बेखायनो -1 जायो। बे जेबो गिनांगौ गैया। आरो मेन खोथाया CM लनावहाय सिभिल स्करजों खोथायानो गैया। जाहोना जाबाय नोंथांमोना 1 लाखखौ फार्स्टआव मोनबाय एन्ड 1 लाखखौहाय नोंथांमोना बेंकजों खालामनो हागोन आरो बेयाव जेबो सिभिल स्करनि खोथा गैया। बे जाबाय मोनसे फाइनान्सियेलि एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइसो नालाय, पार्सनेल लन नङा। स' पार्सनेल लनबासो नोंथांमोना इन्टारेस्ट नांगौ नालाय, पार्सेन्ट वाइसआवहाय इन्टारेस्ट लायो, अब्लासो माने नोंथांमोना सिभिल स्करखौ नांगौ जायो। अके, दा बेयाव सिभिल स्कर नाङा। दा बेनो आरो नोंथांमोननि माखासे भिडिअ'आ जे मोननो गोनां किस्ति मोनैया बेनो जे नोंथांमोना लिंक खालामना लायाखै आधार कार्डखौहाय, एबा नोंथांमोना KYC होआखै। बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि मोननो गोनां किस्ति, किसान, अरुनदय, CMनि बेनिफ्राय ग्रुपनि बे रांखौहाय नोंथांमोना आपकामिंआवबो मोननाय नङा। दा बेखायनो थाबैनो खालामना ला। लिंक खालामाबा बेंकआव थांनानै नोंथांमोना जि प्रसेस गैया मानो बेजोंहाय नोंथांमोना खालामनांगोन, अब्लासो भेरिफाइड जानानै नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन राङा।